बर' थुनलाइ आफादनि जोनोम सानजों लोगोसे साफागुरि कक्लाबारि गुदि बर' थुनलाइ आफादनि 50थि बोसोरसालिया जथुम्माखौ गाजा गोमजायै खुंफुंनो साखाफारा जादों। 16 नबेम्बरा बर' थुनलाइ आफादनि गोथार जोनोम सान, जाय आफादखौ बर'निनो गोजामसिन आफाद होननानै जों मिथियो। बे सानखौ गाजा गोमजायै फालिनो थाखाय दाब दाब जायगायाव साखाफारा खालामदों। बेबायदिनो बर' थुनलाइ आफादनि जोनोम सानजों लोगोसे साफागुरि कक्लाबारि गुदि बर' थुनलाइ आफादनि 50थि बोसोरसालिया जथुम्मा खुंफुंनो थाखाय बानजाय आफादनि गाहाय मावखुलि बेखेवनाय जादों। मावखुलिखौनो बेखेवनानै होफैदों आसामनि मन्त्रि उरखावगोरा ब्रह्मआ। मख'जाथावदि थांखि बायदियै सानसेनि हाबाफारिजों सिमला दावगाफु आफाद गेलेग्रा फोथाराव 16 नबेम्बर बर' थुनलाइ आफादनि जोनोम सानजों लोगोसे साफागुरि कक्लाबारि गुदि बर' थुनलाइ आफादनि 50थि बोसोरसालिया जथुम्माखौ गाजा गोमजायै खुंफुंगोन। दिनै जोंनि बे सिमलायाव 19 अक्ट'बर बे सानाव जोङो दिनै बानजाय आफाद मोनसे दानानै होनायनि उनावहाय जोङो बे मावख'खौ बेखेवदों। जोंहा जोंनि मन्त्रि इउ.जि. ब्रह्म सारा बेखेवनानै होबाय आरो बे मावख' बेखेवनायनि थांखिया जादों जोङो फैगौ 16 नबेम्बराव बर' थुनलाइ आफादनि जोनोम सान आरो लोगोसे साफागुरि कक्लाबारि गुदि बर' थुनलाइ आफादनि 50थि बोसोरसालिया जथुम्माखौ जोङो खुंगोन बे सिमला गामियावनो। सिमला श्री श्री बुरा गहाय संघ बे आफादा बे खुंना होनायनि बिबानखौ लादों आरो दिनै बिथांमोननि बानजाय आफादा जों दानानै होनाय बानजाय आफादा दिनै बे मावख'खौ लादों आरो बे मावख'निफ्रायनो बिथांमोना फैगौ 16 नबेम्बर बर' थुनलाइ आफादनि जोनोम सान फालिथाय, बे फालिथायजों लोगोसे जोंनि साफागुरि कक्लाबारि गुदि बर' थुनलाइ आफादनि बोसोरसालिया जथुम्माखौ बिथांमोना सिरिबाङै खुंनायनि मोनसे थांखि लादों आरो बे हिसाबैनो दिनै बे मावख'खौ बेखेवनाय जाबाय। आफाद सिफायनाय बा आफाद सोलायनायनि बेयो जथुम्मा नङा। जोंनि फैगौ बे थाखानाय जि मावसम, बे थाखानाय आफादनि मावसमा फैगौ 2023आवसो जोबगोन। बेनिखायनो जोङो नैबे बोसोरसालिया जथुम्मा जोंना बेवहाय बोसोरफ्रोमबो जोङो गुबुन गुबुन गामिफोरखौ साफागुरि कक्लाबारि हालामाव थानाय जायफोर गुबुन गुबुन गामिफोर दङ, बे गामिफोरखौ जोङो बिबान होनानै जोंनि गुदि बर' थुनलाइ आफादा रायजो राजाखौ सांग्रां खालामनायजों लोगोसे बायदिसिना समाजारि आरो लोगोसे थुनलाइयारि माखासे जेंनाफोर बा जौगानायनि सोमोन्दै सावरायनो थाखाय जोङो बोसोरसालिया जथुम्माखौ रायजोफोरनि अनसायनायजोंनो खुंबोबाय थायो आरो देग्लायबो जोङो सिमला बे श्री श्री बुरा गहाय संघनि हेफाजाबाव बेखौ खुंनाय जागोन आरो सानसेनिल' हाबाफारि। बे हाबाफारियाव जों फिरफिला दैखांगोन जोंनि गुदि बर' थुनलाइ आफादनि आरो लोगोसे मुंख्लं आरो रुंसारिफोरनो जोङो बिबार बावगोन। बावनायनि उनाव फरायसाफोरनि मोनसे खन्थाइ आवरायनाय थागोन आरो जोंहा लोगो लोगोनो समानैनो जोंहा मोनसे थान्दै जथुम्मा जोंनि थागोन आरो बे थान्दै जथुम्मायाव जोङो बोसोरसेयाव मा मावदों बे नेहाथारिनि फोरमायथि आरो जोंनि सानजाद फोरमायथिनाय अडिट रिपर्ट बेखौ जोङो रायजो राजानो होगोन। जोंनि मा मावबोनाय जाहैदों बेफोरनि सोमोन्दै आरो बेनि उनावहाय जोङो गेवलां मेल जोङो खुंगोन 2 रिंगानिफ्राय। बिदि सानसेनि हाबाफारिजों जोङो बे हाबाफारिजोंनो जों जोबगोन। मोनायाव हारिमु मोनाबिलि जागोन। बेखिनियानो। गोजोन्थों। दिनैनि बे बानजाय आफादनि जि मावख' बेखेवनाय बे हाबाफारियाव बाहागो लाफैनाय गिबियावनो गासै आलासिफोरखौ आङो बरायबाय। लोगोसेनो फैबाय थानाय जि 16 नबेम्बर, बे 16 नबेम्बरा श्री श्री बुरा गहाय संघ गामि आफादनि सिङावनो सिमला दावगाफु आफादनि गेलेग्रा फोथाराव सानसेनि हाबाफारिजों खोब गाजा गोमजायै जालांगोन। बेनिखायनो बे हाबाफारियाव जोङो हानायमानि जों बानजाय आफादनिफ्राय साबना हामना खालामनो थाखाय जों नाजागोन। माबायदि जागोन प्रग्रामा? फुंनिफ्रायनो जागायनानै जोंहा बायदिसिना जोंहा गुदि बर' थुनलाइ आफादनि डेलिगेट मोनसे थागोन। दा बिदिनो जोंहा फरायसुलिफोरनि थुनलाइयारि बादायलायनाय, बिदिनो बायदिसिना जोंहा मोसानाय मुसुरनाय, हारिमुखौ दिन्थिफुंनाय, बेबायदि माखासे हाबाफारिबो थागोन। बेबायदिनो थागोन आरो जों दिनै बानजाय आफादनि जानानै जोङो फैगौ 16 नबेम्बरखौ गोख्रों बा गाजा गोमजायै खुंफुंनो थाखाय जोङो रेडि जागासिनो दङ आरो जों आसा खालामो बयनिबो अननायाव, रायजो राजानि जों अननायाव, बयनिबो अनसायनायाव जों बेखौ बयनिख्रुइबो साबना हामना खालामनो हागोन, बेखौ जोङो सानबाय थादों आरो। बाक्सा जिल्ला कक्लाबारि हजुआ सकनि के रडजों थांनाय लामायाव थानाय MB रिफाइनिं हाउसआव मबाइल ग्लास गावनायखौ गोरलैयैनो फाहामनो हानाय गोदान OCA मेसिन लानानै फैदों।
नोंथांमोना खम बेसेनावनो गाव गावनि मबाइल ग्लास बायनायखौ MB रिफाइनिं हाउसआव फाहामनो हागोन। मबाइल ग्लास बायनायखौ फाहामनायजों लोगोसे मबाइलनि बायदि रोखोमनि बाहागो आरो बायदि रोखोमनि मबाइलनि गाज्रि जानायखौ बे MB रिफाइनिं हाउसआव फाहामनो हागोन। बायदि रोखोमनि मबाइल ग्लास, मबाइल टेम्पार, मबाइल चार्ज, हेडफोन, पेन ड्राइव, मेम'रि आरो मबाइल बेटारि, कम्पिउटार, माउस, कम्पिउटार कीबोर्ड आरो मबाइलनि बायदि रोखोमनि बाहागोफोरखौ मोननो हागोन। MB रिफाइनिं हाउसआव फोरमायनाय बायदिब्ला दासान्दिनिफ्राय लानानै फैगौ दिवालीसिम डिसकाउन्ट होगासिनो। मख'नो गोनांदि MB रिफाइनिं हाउसआव गुबुन हादोर एबा भुटान हादरनिफ्राय माखासे सुबुंफोराबो बायदि रोखोमनि मबाइलफोरखौ फाहामथाय होफैयो। आबुं मोनथिनो थाखाय 8471972412 नङाब्ला 7002741465 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन। सम फुंनि 8:30 रिंगानिफ्राय मोनाबिलिनि 8:30 रिंगासिम।